बायदि एवना लासिनो आरोना एसे होना आलुखौ जोङो सारायनिफ्राय एसे बोखांथ'बाय संबाय पियाज गोथांखौ एसे हाबाय आरोना नोंथांमोना नायदो दा हेभि जानोसै दिनैबा हले गासिमोन नोंथांमोना माबायदि सङो नोंथांमोनाबो एसे फोरमायहरदो कमेन्ट बक्सआव जोङो बेबायदि सङो आरोना लोगोफोर माने रुमाव थायो बरिया बाथौलाय जागोन बियो माने बे जाहैबाय कुकारनि आरोना नोंथांमोनाबो बाथौगौमोन नै बाथौगोन आयौ बिखानो खावसे थांनाय बायदि मोनबाय आंबो बाथौबो थायोब्रा बिथाङाबो बाथौबो थायो आङो दिनै फार्स्ट टाइम बाथौदों बिखायानो खावसे थांजाबाय दे बरिया एवना लाबाय जोङो नैबे अमायाव थारमाने बारा थाव होनो नाङा आरो मेजेम दंखायो नालाय ओंखायनो एसे जेनेबा बै आलु एवखुन्दाजोंनो बेखौ माबाबायब्रा ओमफ्राय दा अमा होबा आराम मेजेमानो थाव जाखागोन पियर अमा ना दंजोंना बिथाङा नोगोद थावनो संनो रोंखायो आरोना गोथावनो संनो रोंखायो बिथाङा नोंथांमोना बरियानो नायलांदो आरोना लोगोफोर आलुखौ जों नै हेलौ लोगोफोर नै दिनै जोङो अमा बेदर संगोन आरोना फार्स्टआवनो जोंहा दायो आलुखौ एवना लाग्रोदों मानोना आलुखौ जुदि एवना लायोबा साबसिन जायो आरोना पियाज बानलु ओमफ्राय नै अमाखौ नोंथांमोननो देखायनो दे आं दे लोगोफोर दे नै फुरा बे अमाखौ जलाइसिनिफ्राय लानानै फैदों आरोना पियर जोङो बांद्राय मस्ला मस्लि होआ दे लोगोफोर जोङो देनानै गावनो होयो आरोना नैथिं नैबे मा बानलु टमेट' बिलाहि दं आरोना बिथिंगालाय बेखौबो होगोन दे जोङो आरो मस्ला मस्लिखौ नोंथांमोना दायो आं खोन्थिगोन आरोना नोंथांमोना अननानै जोबजासिम नायलांदो दा जों बेखौ साथामजों जागोन आरोना बांद्राय मानसिफोरखौ नैबे बिथिंखौ आं एसे खोन्थानाय जायोबा बेखौ दायो मेन संगासिनो बिथाङा नैबे जाबाय फुरा बिथाङा दायो बरिया नायलांबाय थादो दे नोंथांमोना दायो नै पियास एवनाया जाबाय आरोना बरियानो ओमफ्राय दायो जोङो बेदरखौ होसिगोन आरोना अमाखौ बेयाव एसे एवसिगोन बरियानो नै होबाय जों दायो बेदरखौ होबाय आरोना अमा बरिया साथामजोंनो होखानोसै जोङो लकेल फुरा लकेल आरोना नैबे बिथिङाव जोबोद गोसो होनानै संगासिनो दं आरोना नोंथांमोननावबो सोरबाफोर संनो रोङाबा बिथांखौ लिंहरनो हागोन आङो गाहायाव बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै होगोन आङो मिथिबाय नोंथांमोना स्लट लानो हागोन नैबे बिथांखौ ओरैबायदि नै संनो रोंखायो आरोना दायो दसे उनाव जों कालार होसिगोन आरोना माने बिनि रुमखौ नै जोङो दायो दसे सम खोबनानै होबाय आरो बिथिं सासे फैबोनानै नै बिथिङालाय बिथाङा मा बुंनो सानो नायनो फैदों ना आदानि संनाया गोथाव जाखायो एक्सेलेन्ट ना आंनि भिउवारफोरखौ मा बुंनो सानो बिथांमोननो मा लाइक खालाम साबसक्राइब खालाम आरो दिनै बेयाव नोंसोरा मा जानो सानगासिनो बेयाव मा बेदर अमा बेदर जानो नागिरदों अमा बेदर ना बरिया नोंथाङाबो जाखायो दा जाखायो नोंथांनि फेभरेट बेदरा मा अमा बेदर अमायानो ना नारजि अमा दिनैथ' नों होखासिगोन गोगोमनो दा बरिया दिनै नायलांबाय नै दसे आरो बोखारना होलायबाय आरोना बरिया हेलौ गाइस नै दायो जोङो एबारसो संख्रिखौ होसिगोन आरोना बेदराव आरो बे संख्रिखौ होबाथाय जोङो बेखौ दायो जानो हासिगोन जासिगोन आरोना मानोना अलमस्ट मोनखासिगोन बेयो जों बहुत एवबाय बेखौ बहुत गोबावनो नै दायो संख्रिखौ बख'बाय नै जों बेजों सामससे होग्रोबाय आरोना नै बरियानो सारनानै आरोना दायो जों संख्रि होबाय नै सारनांगौ नांगौ बायदि होसिगोन बेयाव दायो संख्रिखौ नोंथांमोनाबो बेबायदि संलांबाय था आरोना लासै लासैनो आरो दायो बिनि नेक्स्टआव जों खोन्थालायसिगोन मा होगोन दसे आरो जों बेखौ एरनानै हालदै होसिगोन आरोना एसे लोगोनो नै बरिया एवबाय नै एसे जाथावथाव नुखाबाय दा लोगोफोर ना गोथाव माने अमाखौ आं दहाय एसे जों आरो नोंथांमोननो अमाखौ जोङो फार्स्टआव रुनायखौ खोन्थिबावासै आरोना जोङो अमाखौ रुनानै लाग्रोदों दै लोगोफोर मानोना बिजानु थायोना नै आरो 2 मिनिटनि उनाव जोङो दायो बरिया बोखारनानै आरो खनसेबाव एरबावबाय आरोना मानोना जोङो दायो हालदै होसिगोन बेयाव
हालदै होनाय लोगो लोगो नोंथांमोना मा जायो मिथिखायो दा गोमो नुसिनरा गोमो नुयोना हालदै होखांनायनि उनाव हालदै होआगौ माने जोङो माने ओंख्रिफोरखौ माने थावनाय बायदि मोना एबा कालार नुवा आरोना जेब्ला हालदै होगोन ना जाथाव नुखासिगोन जोंना वाव मोदोमनायाथ' लाजाखालालै आयु गन्थंआव हाबलाजोब्बाय मोदोमनाया नै सामससे होग्रोलायबाय हालदैखौ नै बेखौबो होसिगोन सामससे जाबाय आरोना नोंथांमोनाबो नायदो बेदरा बेसेबां मोनलै आधा केजि ना 1 केजि 3 puan 3 puan साथामजों 3 puan जायो माने एक आरोना साथामजों जागोन बेखौ जों होबाय दा वाव बै एसे खोबनानै लानांगौ एरग्रोनाङा मानो होनबा मोनामलाङा दायो गासिबो खोबनाया जाबाय आरोना माने दसे सम खोबहाबनो नांगौमोन नालाय नै वाव कालारा जाखांबाय नै एरसिगोन दासो नै माने खायफा मानसिफोरा माने रंखौ माने हालदैखौ होखांनाय लोगो लोगोनो एरनानै होयो खिन्थु नाथाय माने बेखौ एरनाङा आरोना मानो थाखाय नोंथाङा बुंदो एसे होनबा माने हालदैया मोनामलाब्रा मोनामलाना हालदै बोरैबा मोनामोना मानसिफोरनि ओंख्रि संनाया बिदि ओरैनो डाइरेक्टलि एरबा मोनामो दा जाजाथाव नुबायना नै बेदरा नायदो एकदम बरिया नोंथांमोननि टिप्सआ माबायदि खोन्थाहर आरो कमेन्ट बक्सआव खिन्थु जोंनिया नैफोरबायदि मानोना हालदै होनायनि सिस्टेम आरोना सोब बुस्थुखौनो बिदिसो संखायो आङो माने हालदै होनानै डाइरेक्टनो माबाया एरा दायो नै एसे महराव फैबाय दा लोगोफोर ना बरिया नायलांनो हादो बरियानो बेनि उनावहाय जों दा मोनो जाबा आलुआव जखानाय बेनिफ्राय मिट मस्ला मोदोमनायनि आरो मानोना जोंना दुन्दिया गैया ना मिट मस्लाखौ होगोन आरो जोङो बांद्राय ओरैबो मस्ला जाखायाना बरिया लोगोफोर जोङो दायो नै फैलायबाय फिन खेबसेबाव आलु होनो थाखाय आरोना बेवहाय जों आलुखौ फार्स्टआवनो जोङो एसे एवना लादों नालाय दायो जों बेखौ बेदरजों लोगोसे होसिगोन आरोना बेदरजों लोगोसे दायो जों आलुखौ होसिगोन वाव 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 जा खाव नुखादों आयौ मोदोमनाया लाजाखाला नै दायो जों आलुखौ होबाय आरोना लोगोफोर बेबायदि दे जोंनि बे प्रसेसा वाव नै एरबाय एसे आरोबाव माने बेखौ दायो जों जानो हासिगोन मानोना जों बेदराबो मोनखाबाय आलुआबो मोनखाबाय नाथाय मोनसे खामानि बेयाव थालांबावदों बेनो जाहैबाय जोंहा एसेयाव दै होथारनांगौ दै एसेबाबो मिथिबायना दै नांगौ नंगौना नङा नोंथांनि बायदिब्ला मा सानो दै नांगौ दै नांनानै बै आलुनि रसा बेदरजों मोजां जायो होनबा हायोबा आलुखौहाय बिदिनो गथायनो फैनो हागोन आरो नङाबा बै आलुखौ सिफ्रुनोबो हायो मोनसे मोननै सिफ्रुबा मोजांसिन जायो आरो रस जानो मोनो नोंथांमोना आरोबाव जोंनि जानायखौ दायो आं दिन्थिलांसिगोन दे मिथिबायना जेब्ला कमप्लिट जाबा दे फाइनेलि गाइस दिनै बेयो जाहैबाय फाइनेल सेभार ना बेदर मोननायनि आयु थाव Ơi, đây, dừng. Đang ngồi